खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोनहा बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसाम एसेमब्लि बिसायख'थियाव इउपिपिएलआ 2025 मासि आवग्रिनो थांखि लादों। प्रमद बर'। आसामआ 1 लाख सोरखारि साख्रिनि माइल खुन्थियाखौ बारबाय। जिएसटि बिफानआ टेक्स बेले-बेजेनि अजद होनानै क'क्राझाराव थानाय थिकादारनि न'आव सिग्रोमो। गुवाहाटी पुलिसआ 3 आइजो ड्राग्स फालांगिरिफोरखौ खादों। 6 किल'ग्राम गान्जा जब्द। कंग्रेसआ एपिसिसिनि लोगो नेहाथारि शाहनवाज आहमेदखौ बोखारबाय। ढाकायाव बिएनपिनि दैदेनगिरिखौ गुलि गावनानै बुथारदों। धेमाजियाव एक्साइज सिग्रोमनाय, 3 हमजानाय, 420 जौनि बथल आरो 13,500 नंखाय हल'ग्राम जब्द। 2027 मायथाइनि सुबुं सानखोआ आसामनि थाखाय गाज्रि खौरां लाबोनो हागौ। सीएम शर्मा। एबसुआ सोमावसारनायनि हुमखि, एनडिएफबिनि बारग' सोद्रोमाफोरखौ हगारनायनि दाबि खालामदों। चिरांनि काजलगावआव बागुरुम्बा दोहौ 2026 प्रेक्टिस सेसनखौ बेखेवदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। आसाम एसेमब्लि बिसायख'थियाव इउपिपिएलआ 20-25 मासि आवग्रिनो थांखि लादों। प्रमद बर'। इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलआ फैबाय थानाय आसाम बिधान सभा बिसायख'थियाव 20-25 मासि लानानै गावनि नुजाथिनायखौ बांहोनो थियारि जागासिनो दं होनना दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ बुङो। क'क्राझाराव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC)नि बारग' गाहाय बिथाङा बुङो दि जाय जायगाफोराव दोलोनि गोख्रों आफाद दं आरो देरहानायनि मोजां खाबु दं, बैफोर जायगाफोरावल' बिजाथिफोरखौ सायख'नाय जागोन। सावरायनाया सोलिगासिनो दं। माग बिहुनि उनाव मोनसे रोखा मासि फोसावनाय जागोन। BTC-नि गाहाय हाग्रामा महिलारीनि BTC ओनसोलनि मासिफोराव इउपिपिएलजों जेबो गोरोबथा जानाय नङा होनना बुंनाय बिबुंथिनि सायाव बर' बिथाङा बुङो दि मोन्नैबो दोलोआ गावबा गावनि हेफाजाब बिथाखौ गोख्रों खालामनायाव गोसो होगोन। बिथाङा बुङो दि इउपिपिएलखौ बिसायख'थि गेलेनो थाखाय रावनिबो गनायथिनि गोनांथि गैया। जों गावनि गोहोजों जुजिगोन आरो पार्टी आरो सुबुंफोरनि थाखाय उदाङै खामानि मावगोन होनना बर'आ बुंबावो। बे बिबुंथिया फैबाय थानाय बिसायख'थियाव बड'लेण्ड आरो खाथि-खालानि ओनसोलफोराव मोनसे गेदेर राजखान्थि गोहो जानायनि इउपिपिएलनि थांखिखौ दिन्थियो। नैथि खौराङाव दङ। आसामआ 1 लाख सोरखारि साख्रिनि माइल खुन्थियाखौ बारबाय। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सरकारा 1 लाख सोरखारि साख्रि होनायनि खोथा होनायखौ जाफुंसार होबाय। रिपर्टनि बादियैब्ला दासिम 1,45,664 लाइमोनफोरा थिसनथाइ लाइजाम मोनबाय। बे जानुवारियाव गोबां साख्रि फैगासिनो दंबावो। जानुवारि 9 आव 4,374 एपइन्टमेन्ट्स, जानुवारि 10 आव 6,347 एपइन्टमेन्ट्स, जानुवारि 12 आव 292 एपइन्टमेन्ट्स। बेनि उनाव गासै साख्रिया 1,56,677 सिम सौहैगोन। सोरखारा बुङो दि बेयो हादोरनि लाइमोनफोरनि थाखाय सिमांफोरखौ मोगथां खाबुआव सोलायगासिनो दं। थामथि खौराङाव दङ। जिएसटि बिफानआ टेक्स बेले-बेजेनि अजद होनानै क'क्राझाराव थानाय थिकादारनि न'आव सिग्रोमो। क'क्राझाराव थिकादारनि न'आव जिएसटिनि सिग्रोमदों। आसामनि जिएसटि बिफानआ बृहस्पतिबाराव मुंदांखा थिकादार दिलनि बसुमतारीनि न'आव टेक्स होनायनि अजद होनानै सिग्रोमो। गुवाहाटीनि मावख'गिरिफोरनि मोनसे हानजाया क'क्राझार टाउननि सुदेमपुरी ओनसोलनि साबपाट नं 5 नि न'आव सिग्रोमो। टेक्स होनायनि जेंनाफोरनि सोमोन्दै सुबुरुन मोन्नायनि उनाव सिग्रोमनाया जागायदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्नाय बादिब्ला हादोरसा टेक्स सुपारिनटेन्डेन्ट मनज कुमार देउरिनि दैदेननायाव सा 12 सोद्रोमानि हानजाया फोरमान बिलाइ आरो राङारि रेकर्डफोरखौ नायबिजिरगासिनो दं। नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ। गुवाहाटी पुलिसआ 3 आइजो ड्राग्स फालांगिरिफोरखौ खादों। 6 किल'ग्राम गान्जा जब्द।
मोनसे जर'खा ड्राग्स होबथानाय अपारेशनाव बशिष्ठ पुलिसआ आयेन बेरेखा फेग्रा मुवा फाननायजों लोब्बा थानाय 3 आइजोफोरखौ खायो आरो बिसोरनिफ्राय 6 किल'ग्रामसो गान्जा जब्द खालामो। हमजानाय आइजोफोरा जाबाय ताराबारिनि जहानरा बेगम, जायखौ कमला होननानैबो मिथिनाय जायो, बेहेरबारिनि सकिना खातुन आरो कलकसियानि आशा बेगम। सिग्रोमनाय समाव पुलिसआ गंथाम मबाइल फनबो बोखांनो हायो। मोनसे ड्राग्स फालांगिनि खौरां मोननायनि उनाव लालमाटिया ओनसोलनि ब्रह्मपुत्र बाजारनि साखाथियाव बे सिग्रोमनाय जाथाया जादोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बे 3 आइजोफोरा गोबाव समनिफ्रायनो गुवाहाटीनि गुबुन गुबुन जायगायाव ड्राग्स फालांगि खालामनायाव नांथाबनानै दंमोन। बिसोरनि नेटवार्कखौ मिथिनो आरो बे रेकेटखौ लोब्बा थानाय गुबुनफोरखौ सिनायथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 5थि खौराङाव दङ कंग्रेसआ एपिसिसिनि लोगो नेहाथारि शाहनवाज आहमेदखौ बोखारबाय। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटि एपिसिसिआ गावनि लोगो नेहाथारि शाहनवाज आहमेदखौ इन्डियान नेशनेल कंग्रेसनि गुदि सोद्रोमानिफ्राय बोखारबाय। दोलोनि आब्रुथिखौ गोख्रों सिफायनाय, हिंसायारि खामानिफोराव बाहागो लानाय आरो दोलोनि मान-सन्मानखौ खहा खालामनाय आखुनि थाखाय बे थिरांथाखौ लानाय जादों। एपिसिसिनि आफादगिरि गौरब गगैनि दैदेननायाव फोसावनाय आरो गाहाय नेहाथारि बिपुल गगैनि सागान होनाय मोनसे मावख'आरि बिथोनाव आहमेदनि गोख्रों आरो अक्षम्य गाज्रि आखुनि बाथ्रा मख'नाय जादों। होखारनायखौ थाबैनो गोहोम खोख्लैनाय जायो। शाहनवाज आहमेदआ बराक हायेन ओनसोलनि सासे कंग्रेस दैदेनगिरि। 6थि खौराङाव दङ ढाकायाव बिएनपिनि दैदेनगिरिखौ गुलि गावनानै बुथारदों। बुधबार मोनायाव ढाकानि तेजगाव ओनसोलाव गुलि गावग्लुंनायाव बांलादेश नेशनेलिस्ट पार्टी (बिएनपि) नि सासे दैदेनगिरिनि जिउ खहा जायो। ढाका मेट्रपलिटान नर्थ स्वेच्छासेवक दल (बिएनपि) नि मावसोम हान्जानि बारग' गाहाय नेहाथारि आजिजुर रेहमान मुसब्बिरखौ हरनि 8:40 रिंगासो समाव बसुन्धरा सिटी शपिं कम्प्लेक्सनि साखाथियाव धेद्रुतती बाजारनि साखाथियाव गुलि गावनानै बुथारो। सिनायमोनै हाथियार लाग्राफोरा बिथांनि सायाव गुलि गावदों आरो गुबुन सासे सुबुं, अबु सुफियान, जायखौ सुफियान मसुद होननानैबो मिथिनाय जायो, जाय जोखोम जादों आरो ढाका मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं। मुसब्बिरखौ गंसे प्राइभेट देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, उनाव डाक्टारफोरा बिथांखौ थैबाय होननानै फोसावो। पुलिसआ सीसीटीवी फुटेजखौ नायबिजिरगासिनो दं आरो गाग्लोबनायनि जाहोनखौ नायबिजिरगासिनो दं। जाथायनि उनाव बिएनपिनि मावथिफोरा सोमावसारदों आरो लामाफोरखौ होथेदों, नाथाय उनाव पुलिस आरो आर्मिया जायगाखौ लांदां खालामो। फैगौ बिसायख'थिनि सिगां बांलादेशआव राजखान्थियारि दाङाबाजिनि बेयो गोदानसिन जाथाय। 7थि खौराङाव दङ धेमाजियाव एक्साइज सिग्रोमनाय, 3 हमजादों, 420 जौनि बथल आरो 13,500 नंखाय हल'ग्राम जब्द। आयेन बेरेखा जौ फालांगिनि सायाव मोनसे गिदिर सिग्रोमनाय बादियै बुधबारनि मोनायाव एक्साइज बिफान आरो पुलिसनि मोनसे जथाय हान्जाया धेमाजि जिल्लानि सिलाफोथार ओनसोलनि बामगावआव मोनसे जायगायाव सिग्रोमो। जिल्ला आबकारी बिफाननि मावख'गिरि दिब्यज्योति दिहिंगियानि दैदेननायाव जानाय बे अपारेशनाव 3 सेंग्राफोरखौ हमनाय जायो। मावख'गिरिफोरा 420 बथलफोर इम्पेरियेल ब्लु हुइस्कि, अरुणाचल प्रदेशनि जौनि मोनसे गिदिर स्टक, गोबां बरा लांदां बथलफोर आरो रोजा रोजा नंखाय लेबेल आरो स्टिकारफोर बोखांनो हादों। गाहाय जब्द खालामजानाय बेसादफोरा जाबाय 13,500 नंखाय हल'ग्राम, 1,050 रयेल स्टेग स्टिकारफोर, 2,500 आइबि गोसोम स्टिकार, 1,008 मेकड'लनि नम्बर 1 स्टिकारफोर, 160 किंगफिशार बियार स्टिकारफोर। आबखारि बिफाना बुंदों दि अरुणाचलनिफ्राय खम बेसेननि जौ लाबोनाय जादों। सुबुंफोरखौ थगायनो आरो आयेन बेरेखायै मुलाम्फा मोननो थाखाय नंखाय लेबेल आरो हेल'ग्रामफोरजों बथलाव सोनानै दोननाय जादों। बिथांमोनहा सन्देह खालामदों दि खहागोनां केमिकेलफोर दाजाबदेरनाय जादों, जाय सुबुं सावस्रिखौ खैफोदाव खोख्लैनो हागौ। मावख'गिरिफोरा सांग्रांथि होदों दि बेयो खालि जागायनायल' आरो आयेन बेरेखा जौ फालांगिखौ होबथानो थाखाय आरोबाव गोख्रों सिग्रोमनाय जागोन। 8थि खौराङाव दङ 2027 मायथाइनि सुबुं सानखोआ आसामनि थाखाय गाज्रि खौरां लाबोनो हागौ, सीएम शर्मा। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हुमखि होदों दि 2027 मायथाइनि सुबुं सानखोआ खैफोद गोनां अनजिमाखौ दिन्थिनो हागौ, जेराव हादोरसानि 40% सुबुंफोरा बांलादेशी फोलेरनि।
खौरांगिरिफोरजों रायज्लायनानै शर्मा बिथाङा बुङो दि 2027 मायथाइनि सुबुं सानखोआ आसामनि थाखाय गाज्रि खौरां लानानै फैगोन। आसामनि 40% सुबुं माहारिया बांलादेशी फोलेरनि। बिथाङा बुंबावदों दि जुदि बे अनजिमाया आरोबाव 10% बारायगोन अब्ला थासारिया सोलायफिननो हायै जागोन। गिबि मन्थ्रिया बांलादेशनिफ्राय आयेन बेरेखायै हाबफैनायनि सायाव जिंगासिनानै बुङो दि बेयो ओनसोलनि सुबुं सानखोआरि सन्तुलनखौ सोलायगासिनो दं आरो हादोरसानि सिनायथि आरो रैखाथिखौ खैफोदाव खोख्लैगासिनो दं। बे बिबुंथिफोरा बांलादेशनिफ्राय बावैसो सिगां राजखान्थियारि बिबुंथिनि गेजेराव फैदों आरो 2025 मायथाइनि दिसेम्बर दानाव शर्मा बिथाङा बेफोरबादि सांग्रांथि होनायनि उनाव फैदों। गुथि खौराङाव दङ एबसुआ सोमावसारनायनि हुमखि, एनडिएफबिनि बारग' सोद्रोमाफोरखौ हगारनायनि दाबि खालामदों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ सांग्रांथि होदों दि जुदि बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ थि समाव मावफुङाब्ला गोख्रों सोमावसारनाय जागायगोन। एबसुनि दैदेनगिरि दिपेन बर'आ बुङो दि सोरखारा गावनि समायखिराखौ जाफुंहोनो हायाब्ला आफादआ अरायबो हेंथा खालामनो थियारि दं। एबसुआ जोबथेसालियाव थानाय एनडिएफबिनि बारग' सोद्रोमाफोरखौबो थाबैनो हगारनांगौ होनना दाबि खालामदों। आफादनि बादिब्ला रन्जन दैमारि आरो गुबुन सा 6 बारग' सोद्रोमाफोरखौ गोरोबथा आरो गोजोन हाबाफारिनि बाहागो महरै उदां खालामनांगौ। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुङो दि 125थि संबिजिदारि सोदांनाय बिलखौ लाबोनायनि अनगायै सरकारा मुंसाइ होनाय गोरोबथाफोर बादियै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन, बिटिआर, कार्बि आंलं आरो दिमा हासावखौ गोख्रों खालामनायाव गोसो होनांगौ। एबसुनि दैदेनगिरिफोरा सांग्रांथि होदों दि आरोबाव गोबाव जायोब्ला बिसोर गावसोरनि सुबुंदारारि सोमावसारनायखौ गोख्रों खालामनो गोनां जानो हागौ। जिथि खौराङाव दङ चिरांनि काजलगावआव बागुरुम्बा दोहौ 2026 प्रेक्टिस सेसनखौ बेखेवदों। 8 जानुवारि 2026 आव बिटिसिनि मानगोनां मावफुं सोद्रोमा श्री पानिराम ब्रह्म बिथाङा चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय जिल्ला पेरेड ग्राउन्डआव बागुरुम्बा दोहौ 2026 नि प्रेक्टिस सेसनखौ बेखेवनानै होयो। बे जारिमिनारि हारिमुआरि हाबाफारिनि थाखाय जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलनि महरगिरिफोरा गोख्रों फोरोंथाय लानो जागायदों। महरगिरिफोरा 17 जानुवारि 2026 आव गुवाहाटीनि सरुसजाई स्टेडियामाव जानो गोनां गिनिज वर्ल्ड रेकर्ड हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय थियारि खालामगासिनो दं। बै सानखालि भारतनि मानगोनां गाहाय मन्थ्रि श्री नरेन्द्र मदिनि मानगोनां नुजाथिनायाव रोजा रोजा दिन्थिफुंगिरिफोरा दोरोङारि बर' बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंगोन। बेखेवनाय हाबाफारियाव चिरांनि जिल्ला कमिशनार एसिएस श्री जतिन बराजों लोगोसे उफ्रा जिल्ला कमिशनार, चिरांनि एसिस्टेन्ट कमिशनार, गागि मावख'गिरि, फोरोंगिरि आरो गोबां अनजिमानि महरगिरिफोरा बाहागो लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै दैदेनगिरिफोरा दिन्थिफुंगिरिफोरखौ थुलुंगा होदों आरो मुलुगनाङारि थाखोआव बर' हारिमुखौ संरैखा खालामनाय आरो जौगाहोनायनि गोनांथिनि सायाव गोसो होयो। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।